Hello, welcome to DRfarming. आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ। दा दाख्लैहाय सोर माल अर्डार होआमोन बिथांमोननि माला सौफैबाय। दा आं बेखौ नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबां ट्रेन्सपारेन्सि देखायनो नाजागोन। स' अब्ला भिडिअखौ नायना मोजां मोनगोन होननानै आसा खालामो। जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। स' अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। नै माला ओरैहाय दंफैयो। मालानो जाहैबाय मा फैदों मेनलि बैग्रि फैदों एबाराव खान्थाला एसे उनाव फैगोन खान्थालखौ जेब्ला बिहरनो नागिरदों अब्ला कल खालामनाय जागोन सिन्था खालामनाङा नोंथांमोनहा स' दा फार्स्टआव नैबे गासैबो बुकिं जोबखामोन नालाय बे मैया सफैबाय दा नै बिफांनि हाइटआ नै बे जाहैबाय मिस इन्डिया रेड एप्पल बियार नैबेबो जायगा थैनि बिथिं दोनबाय दा बेखौ आं सानबानि उनावहायसो हरगोन आरो नोंथांमोननो बेखौ आं मेनटेन खालामगोन बेहाय दोननानै सानबा आं ट्रिटमेन्ट खालामगोन बेखौ बिनि उनावहाय नोंथांमोनखौ लेंहरनानै नोंथांमोननो हरनाय जागोन दा नैबेनिया जाहैबाय बल सुन्दुरि बेना हाइटआ एसे खम होमबाबो मोजाङानो एखे माने हायाव होबानो समान देरखागोन स' ओरैहाय दङ नै बिथिंहाय मा दङ थाइजौ गय थाइजौ लिचि बेहाय मोनथाम दङ थाइजौ गय लिचि ओमफ्राय भेराइटिया मेरला दं दै भेराइटिखौ आं नोंथांमोननो देखायनोसै फार्स्ट अफ अल नैबेनो जाहैबाय माल्टिग्राफ्टेड बियो माल्टिग्राफ्टेड माने मा बे बिफाङा मोनसेयावनो ओमफ्राय थाइजौआ मोननै जोलैनि जागोन ओरैनिया बेलेग बे मोनथामा माल्टिग्राफ्टेड प्लान्ट आरो दा नैबे जाहैबाय आंनि टेग DRfarming बेहाय आं लिरना होखाबाय नैबे जाहैबाय बारि 11 नैबे ब्रान्चनिया जागोन बारि 11 ओमफ्राय नैबे ब्रान्चना जागोन काटिमन मेंग' बेवहाय मोननै भेराइटि ओंखारगोन दा नैबेनिया जाहैबाय काटिमन मेंग' नैबे काटिमन जागोन बे ब्रान्चना ओमफ्राय नैबेना जाहैबाय बानाना मेंग' दा बे बानाना नैबेनियाबो बिदिनो बानाना ओमफ्राय नैबेनाबो काटिमन दा नै बिफांनि हाइटखौ नायनो हागोन नोंथांमोनहा बे जाहैबाय माल्टिग्राफ्टेड बे थांबाय दा बेनि उनावहाय नैबे जाहैबाय बायह्रा कान्ट्रिनि एरिकान प्लान्ट बेटेलनाट फरेन हाइब्रिड बेटेलनाट ट्रि बियो नै फरेन हाइब्रिड बेटेलनाट ट्रि नै बियो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे जाहैबाय चाइना ट्रि लिचि नै बियो फिथाइ थायखाबावबायसो नै बे जाहैबाय चाइना ट्रि लिचि ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेहाय जाहैबाय नैबेबो गय ओमफ्राय बे हाइब्रिदानो बेबो खिन्थु इन्डियानिनो आरोना ओंखायनो लकेल हाइब्रिद होबाय बेखौ बेबो इन्डियाननि लकेल हाइब्रिद ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयो जाहैबाय बेथ' नङा नैबेयो जाहैबाय काटिमन मेंग' बैना माल्टिग्राफ्टेड खिन्थु नैबेना सिंगोल दै एलाय नै काटिमन मेंग' बेयो ओमफ्राय बेजों लोगोसे बेहाय दंबावो मियाजाकि नैबे फारसेना मियाजाकि नैबेनो जाहैबाय काटिमन मेंग' बे जाहैबाय माल्टिग्राफ्टिं नङा बे नै हाइटआ अलमस्ट 3 फुटसो जागोन आरो बे गोजौआ नैबेथ' नै 4 फुटआनो दङ बे हाइटखौ नायनो हागोन बेलाय दा नैबेहाय जाहैबाय नै मेंग'नि हाइटआ दा बेखिनियानो ओमफ्राय दा बेखौ आं एसे दै होगोन बेहाय आरो बेजों लोगोसे बेखौ सानबासो ट्रिटमेन्ट खालामगोन बेनि उनावहाय नोंथांमोननो आङो कल खालामनानै सोरनि अर्डार दंमोन बिथांमोनखौ लेंहरसै स' बिदिब्ला आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होननानै अब्ला नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामो स' भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय थाइजौ बैग्रि माखासे दा जों बेखौ लड खालामना लानोसै बेनिफ्राय